Ni YTF ni bisingtui kaisa Khainai 25 tarik na tiyei bike rally kaisa organize khlaijaiha to bike rally o जों जत YTF rok ekloge and thangsa khlaiei जों bike rally khlailainai chini o mas ni 25 tarik March masini 25 tario bike rally ongnai khanamni je mongolbar no kheinai uyangni mongolbar khlaio to bike rally ang kobongnai jotono chini sauni jotoglo je youths and senior citizen je bike salongnai rokno jotono phai manjak phaina bagai o chini bike rally o gathering ongnai sakbari school playground no to जों जत phai manjak phaina rokno jotono जों bike thok rei free bike thok जों जेसेटुकु rei man जों runai jati কোনো কারণে কোনো মুহূর্তে কষ্ট হইয়াতৈ তো চিনি কিছুটা রুট ম্যাপ আং সাকলাই রনাই চিনি ও প্রেস মিট नि बिसिंतै जों गेदारिं ongnai sakbari school playground no सिरनि जों जुलाइबारि पेट्रोल पाम्प थाङै जों पेट्रोल लानाय बिनि परे जों जुलाइबारि बाजार तैखला हाबै रतनपुर शिवपुर मानिरामपुर धनंजय नगर गगन मुजा काली बाजार फुलसुरी बुद्धि मंगल पारा बल्लापारा मनु बाजार फरेस्ट ऑफिस रोड मनु बाजार फेयर सर्विस मनु बाजार सिंधु पाथर SFS स्कूल माइरा रांचाक मुठा कलासरा ओ जतटुको जे रुट दंमानि सि रुटनि बिसिंतैनो जों बाइक रेली खालायजानाय तो ओ बाइक रेलियो जों जत बरंनो फै मानजा फैना बागै कबागो जाति बसकांनि सालो 25 तारियो जे बाइक रेलियो जत बरक फै मानजा फैदों एन्ड चिनि अब चिनि सुदु ब्लक सिमिया चिनि जतटुकु जे युथनि सेंट्रल डिस्ट्रिक्ट ब्लक जतगुलो जे तंनाय रक फाइ मानजा फैना बागै आं कबावो जाति बसकांनि सालो 25 तारिख साल मारियो बाइक रेलिनो नायथथक मासां खायै जों जाति खालाय मानाखै बेनि बागै आं आनि ताकु कै बुकु सं जतनो फाइ मानजा फैना बागै कबावो बोरै रगो फाइ मानजा फैमानो चला रगो फाइ मानजा फैमानो ओ बाइक रेलियो कोनो बादाखै 25 तारिख जों गेदारिं 8 तानि सिमी अंनाय तो 9 तानि सिमी जों बाइक मालजागनाय जाति केबो ओ दिनो मिस दाखलायथों फाइ मानजा फैना आंथों जिनि जतगलो युथ्स दंनाय र एन्ड जे सिनि सिनियर सिटिजन दंनाय र फाइ मानजा फैदि सिनि ओ बाइक रेलियो आं ते वैसा सानाय जे सिनि टाइमलाइन 25 तारिख ओ मासनि सातबारि स्कुल मातो टाइम सिनि 8टा टु 9टा जों बाइक रेली स्टार्ट खालायजानाय जाति ओ जागाव केबो सपायनिया आरायदिसो थांथों जतनो फाइ मानजा फैनांथों जाति केबो मिस खालाया हामबाय हामबायरो हायनाय जोंनि बिसेस कलेज साइ थांजाक जोंनि फैनाय 25 तारिख बाइक रेली ओ बाइक रेली मेगा बाइक रेलीना सक्सेस खालायना बागै जोंनि जत युथ तिप्रामथा TWF जतनो आं कबकमुं याफारो जोंनि ओ बाइक रेली जे जोंनि रुट मेप सामाहाय जों ओ जागानो बुरायनाय विशेष कले जोंनि ओ बाइक रेलीनि जे मेन टार्गेट अबहा जे तिप्रा सारकनो ताबक अनेक बरक बा जोंनि तिप्रामथा रकनो जे तामान्नाय एडिसि एरिया दर गैहानै जे फुनुकना नाय दंमानि
abono जों तामाने जवाब रोनानि बागै जे बाइक रेली बिसिंते जिनि जे पावार बा जिनि जे थानसानि पावार abono जों फुनुइरुनाय अबनि बागै आं कबकनाय जत तिनि ओ बाइक रेली द्र फाइ मानजाक फाइनाने बागै 25 तारिख जों तामाने इ मार्च मासे 25 तारिख जों जत मैते तन्नाय जतबो ओ बाइक रेली द्र फाइ मानजाक फाइनाय हामबाय सकनो ঠিক আছে